जों आमपुरा बाजारो ऐसा जॉइनिंग प्रोग्राम ते प्रामोथाव बीजेपी ते आईपीएफ टी बदल या करे अनेक फैमिली तिनी ती प्रामोथाव जॉइन खालायबायगा एवं बर बो पॉइंट तिनी ती प्रामोथाव फाइना नां दफानी जे केसे केरें ओ जुंगाल थेके मुख तंगनानी लामा बरक एकमात्र थानसा बुबाग्रानी जे थानसानी मारी आरो नुगु हयছে बिनि बागै बर कोनो दाबिया कोनो नग माननानी चाकरी माननानी नो डिमांड एकटानो बरं नाहारमो थानसानी मारिनी लामनि बिसिंति हिमबै ग्रेटर टिप्रालेन माननानी आई मांगो तिनि फाइ बरक लामजाक सकबायगा एबा फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो जिनि बरम गोनां इएम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडीसी मोजां रवीन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह जिनि अरनि लोकाल जत आदंग तिनि अर उपस्थित दङ एवं फाइनाय जिनि ताकुक तै बुकुक संनो जों खाबाय खुबबाय तिनि लामजाक सबाय हामबाय।